खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय फिन आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मोनसे गोजोनथाव बाथ्रा लानानै फैबावदों आरो बे गोजोनथाव बाथ्रायानो जाहैबाय एबा बे गोजोनथाव बाथ्रा बुंनायनि सिगां एबा नोंथांमोननो होनायनि सिगां बे समाव मख'नांगोन दि थांनाय साननैसो सिगांसो 13,000निबो बांसिन लाइमोनफोरनो ग्रेजुएट टिचार आरो पोस्ट ग्रेजुएट टिचारनि थाखाय गोबां माने लाइमोनफोरनो एपॉइंटमेंट राननाय जादोंमोन। बे समाव फिन आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि फिन आरोबाव बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय ग्रेजुएट टिचार आरो पोस्ट ग्रेजुएट टिचार एपॉइंटमेंट होबावनाय जागोन होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांनि गेजेरजों रोखा फोरमायदों। बे समाव फिन फोरमायबावोदि लोगोसे एलपि आरो एमइनि थाखायबो थाबैनो 1000 एपॉइंटमेंट होनाय जागोन बेखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बे समाव नोंथांमोना मिथिगौ दि थांनाय साननैसो सिगांसो बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआरनि गोबां लाइमोनफोरनि थाखाय एबा 1300निबो बांसिन बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय जीटी आरो पीजीटीनि थाखाय एपॉइंटमेंट होदोंमोन आरो जीटी आरो पीजीटीनि थाखाय फिन आरोबाव बिटिआर सरकारनिफ्राय आद्रा थानायफोरखौ एपॉइंटमेंट होफिनगोन होननानै बे समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। लोगोसे बेनिख्रुइबो गोजोनथावसिन बाथ्राया जाहैबाय एलपि आरो एमइनि थाखायबो थाबैनो बिटिआर सरकारनिफ्राय 1000 एपॉइंटमेंट रानना होनाय जासिगोन होननानै बे समाव रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि लाइमोनफोरजों लोगोसे सोलोंथाइ बिथिंखौ लानानै आरो सोलोंथाइखौ जौगाहोनायनि थाखाय माबायदि बाथ्रा बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लादोनि। शिक्षक नियुक्ति प्राय 1300 अधिक आमी जीटी और पीजीटी टीचार एपॉइंटमेंट दिलो। किछुमान पोस्ट रई गल कारण तो आछे आमाक जिमान लागे इमान शिक्षक नाई ए कारणे आमी कैंडिडेट पोआ नाई। फेज 2 करि पेलाय आमी जीटी पीजीटी तो आको एपॉइंटमेंट दिम किन्तु एलिमेंटारी कारणे आमी प्राय 1000 एडभार्टाइज ओलाल एकदिन आगत आरो हिटु आमी 1.5 माह टार्गेट राखिछु। 1.5 माहर भितरत एलिमेंटारी कारणे यूपी और एलपी दुइटारे आमी एपॉइंटमेंट तो दिया हबो। टिउटर हकলৰ সমস্যাটো কি হ'ব কি কৈছে টিউটৰ সকলৰ কাৰণে এতিয়ালৈকে পলিচি আহা নাই। মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা হৈছে, শিক্ষামন্ত্ৰীৰ লগত বহুতখিনি আলোচনা হৈছে। আশা কৰোঁ টিউটৰ সকলৰ কাৰণে সোনকালে কিবা এটা পলিচি আহিব আৰু পলিচি অহাৰ লগে লগে আমি কাউন্সিল এৰিয়াটো সেই পলিচিটো সোনকালে ৰূপায়ণ কৰিম। ভেঞ্চাৰ 6.3 যিটো আছিলে সেইটো আমাৰ তাত বহুত বেছি স্কুল নাই, কিন্তু তথাপিতো সেই স্কুলবিলাক যে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ হ'ব লাগে সেইকাৰণে বিটিআৰ চুক্তিৰ আমি এটা দফা 6.3 হিচাপে আনিছোঁ আৰু তাত বহুত লানি আলোচনা কৰা হ'ল। মই বিটিআৰ অঞ্চলত যেহেতু চুক্তিৰো এটা দফা মই আশা ৰাখিছোঁ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ে যিকোনো সময়তে আমাৰ এই যিখিনি এলপি এমই হাইস্কুল বা জুনিয়ৰ কলেজ আছে সেই কলেজো আছে কেইখনমান, এইখিনি অতি শীঘ্ৰে একবাৰৰ কাৰণে প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে আমাক সহায় কৰিব বা অনুমোদন দিব মই এইটো আশা ৰাখিছোঁ।